जों खुगान फैबाय नालाय ओरैलाबो जों बिजेपिया भट होआ जोंनि बर' हारिफोरखौ जोंनि हाजो खराव फैनानै दुम दाखाल खालामफैदों बिजेपि सरकारा जों बिजेपिया भट होआ जों देग्लाय बिजेपिया भट होआ बिजेपिया जोंखौ लुथिदों बिजेपि सरकारा जोंखौ लुथिदों दिनै बेलेग जायगानिफ्राय बेयाव फैनानै एमएलए दारायनानै दिनै मन्थ्रि जानानै जोंखौ लुथिनो नागिरदों जों बिजेपिया भट होआ जोंनि हाजो एरियानि मानसिफ्रा जोङो भट होआ जोंनाव रोजा रोजा मानसिफोर दङ जोङो बिजेपिया भट होआ बिजेपिनि मानसिया दिनै जोंनि बिपिएफनि मिथिं जानायाव दुमदाखाल खालामफैदों दाखुलिदार खालामफैदों जोङो बेखायनो बिजेपियाव जोङो भट होआ बिजेपियाव देग्लाय भट जोङो फेजेनथारगोन बिजेपिखौ फेजेनथारगोन जोङो अशोक सिंहालखौ जोंनि एरियानिफ्राय होखारखागोन जोङो जों होआथ' जोङो भट होआ जों देग्लाय बिजेपिनाव भट होआ जोंनि सलायाव होगोन दा सलायाव जोङो सलायनि बिस्कपआव भट होनानै जोङो देरहाहोगोन जोङो दायो जोङो गेसफोरखौ बायनो हायाखै जोङो सलाय लानानै अर सुखांनानै अदाबाव सलाय गैयाबा जोंहा सुखांनो हायि जानानै दङ जोंनि गोरिबफोरा गैयिफोरा दिनै गेसखौ बायनो हायाखै दिनै गेसखौ दाम बारना होदों जोङो हिनजावफोरनो महिलाफोरनो साफा सानै महिलाफोरनो अनुर'द होबाय 9,000 लोगो गेसनि दामखौ बारायनानै होबाय दिनै जोङो खस्थ' मस्थ' हाजो खराव बन नागिरनानै अर सुवागौमानि जोङो दिनै सलायजों बिखबजों सुखांनानै मोनजादों जोङो गेसजों मोनजायाखै दिनै बायनो हायाखै गेसखौहाय बेनिखायनो जोङो बिपिएफआव भट होगोन जोङो सलायनि सावगारियाव भट होगोन जोङो बिपिएफखौ देरहा होगोन जोंनो बिजेपि सरकार नाङा बिजेपि सरकारखौ जों होखारथारगोन मानो होनबा जोङो फुल साजायनानै बिबार गायनानै जोङो मोनजाया जोङो खस्थ' खालामनानै मोनजायो আমার চড়াই রূপায় ওইলে সেঞ্চুরি এসেম্বলিত বাজেট করা নাই কিয় বাজেট কৰিব পৰা নাই আজি ইমান 10 বছৰ হৈ পেলাই মন্ত্ৰী হৈ পেলাই আজিলৈ অশোক সিংহৰ ডাঙৰীয়াই আজিলৈ মানে এসেম্বলি আসাম এসেম্বলি এদিনেও খোৱা নাই কেলে খুব পৰা আমাৰ বড়ো জাতিৰ কাৰণে আমাৰ বড়োসকলে ভোট দি জয়যুক্ত কৰিছে 10 বছৰ সেটা কি খুব পৰা নাই ওইটি কাৰণে আমি বিয়া পাইছো আমি जों दायो हानजा सुरनो थांगासिनो दङ सोरबा बिखुङाव थाव फुननानै थाङो Bak!